नै लोगोफोर, जोंहा खान्थाल जानो नागिरदों नै। आजायाबा आजाया खान्थाल जागोन ना जाया? मा? बायदि गोदै सिगलायो। लोगोफोर, सोर सोर जानो खान्थालखौ? जिनायसो आंना सिंनिया बे जिनायना। गोदैथार सिगांथार। नै लोगोफोर, खान्थाल जानो नागिरदों बेहाय नै। गोथाव गोथावथार। बेनिफ्राय बांसिन गिदिर गिदिरखौ आं जायो। बाब, मा एसे गोथावलै। थाल्ला जिरोसिनो। मुस मुस मोनलायदों गोथैया। आयंनो एसे हर, आयंआ जासिगारो। खान्थाल जादों लोगोफोर नै। जिरख'नानै दोनखानांगौमोन दानो माबायो। आजाया जानांगौ, आं रुसिखौ। आजायाबो रोङोथ' जानो, आंबो जानोसै। मोजां जा रोङा। हाबा एसे रोसि दङ ने। जायो। थेवबोल' जानो रोङा खोमा। सिफ्लेनाङा आजा। अरजाया गामियाव खाखागोन। जा बुरजा बुरजा जा। आमाया मोननो हायाखै। मावा मन'नो हायाखैनो। आं खान्थाल बेनिख्रुइ जानो बांसिन रोङा। गिदिर गिदिरखौ जायो के मामि, आं बेनिख्रुइ बांसिन गिदिर गिदिर जायो। आंहा लामाखौ मोनासैलै आजा। अयथासार रोसि ने। रासियालासि। मोदोमलायनाय ने। आजा हगारलाय। गिदिर बानायनो ग्लब ग्लब थांखायो जोंना। दाबो बग्लि। नैबे गथ' सासेया खान्थाल जानो रोङा लोगोफोर, नै खान्थालखौनो अग्लिगासिनो। खान्थालखौ अग्लियो नामा? ग्लबसो हनै हाखाबावदो, सैसे हाखाबावदो। मानो हास'नांगौ? ओरैनो खालाम। दानि बायदि हाखाबावदो नङा, एसे ओरै नाग्लां नाग्लां खालामना मादाखौ बख'दो, जाबायानो ना। मा मा? बेखौ लांगोन। बख'नानैबाबो जायो। नङा, बख'ला, मादाखौ बख'नानै उनाव हाखादो बिफाङैनो। नोङा, एसे नाग्लां नाग्लां खालामदोलाय दा। दालु दालु नायनु। ओमफ्राय बेखौनो ओरै हाख्लाना हरदो। जोंनाथ' बिदिनो जानाय नुदोंमोनलायो। जि आथा दं बेहाय बारा दांजानाय नङा। खान्थाल जादों नै। आब'आसो। आब' सासेया बिहरदों खान्थाल। गुदुं। होमबालाय नांदो। गोथांसो लांगोन नोङो। गोथांसो। जा जाबा जा। बेखौ जाग्रो। आंथ' बेनिख्रुइ बांसिन बांसिन गिदिरखौ मन'लाङो आङो। लायनो एरख'नानै। एरख'ला, बेखौ ओरै हाख्लाबदो, प्लास्टिकआव थ्रोब सोना हरदो। बाब जायो। मानो एरख'नांगौ जाखो? हास'नोसै ने। ओरै आरामसे हाखानानै हास'दो। जायो। एरख'बा गाज्रि जायोना। देबावलायखौ। खान्थाल जानायनि सावरि जा टेस्टि। यामी फान्टास्टिक। एसे गिदिर हाबावदोलाय दा। माइ। सोमनानै गारनोसै। जोंहा थाइजौ जाबायानो खान्थालखौ। मन'लां गारामाखौ गिदिर माने। बिदिनो दोनदो, बेखौ आराम सोना हरदो दा। बे गालागोन। आं बायनानैबो जाफैखांबाय। बेदर मन'नाय बायदि मन'। सेवनायसो दं खोमा बिथिंजाय, सेवनाय गैया। गैयाहाय, मा सेवलाबायनांगौ। जादो बेखौ जा बेखौ। बे इदिखौ ओरै सनखांनो मोननांगौ माजोंबा। आथाखौ सोमखांखादो। मा होनो? बेखौ एजों सनखां, नै बेजों, एजों, औ बेजों, औ एजों सनखां, सनखां दे। बग्लिया दाबो खाराखै नोंना। थाल्ला मोनसे अग्लिगासिनो जाबाय। गिदिर इयो थाब थाब गिना। नैबे खिथिनिया जादो। बारा दोलो दोलो। बिदिनो बाजिलांनाय जायाखैनो माथो। जाबावनोसैलै, गोथावथार। बारायखांबाय। रोसियानो लासिबा रोसि ने। गुदुंबो। गुदुंबो ने। आंहाबो जानो रोंलाय लांला होननानै। आंनाथ' गारामायावनो ससे थाबथानानै दं। माया? दाख्लै जानाया। मायासै? खान्थाला आथाया। रोसि लेले लाला गनायखौ नुवाखै। ग्लब मन'नांगौ, खनसेल' खुगायाव थांबाथाय मन'दोआनो आरो। थांदो बा गोमोन जागोन। खनसे अग्लिदो जाबायबो। गिदिर गिदिर मोनाखै। उरला उरलि गैला, खनसेनो ग्लबनो। लोगोफोर, ओरै हमदो, ग्लब जादो। गोरासोलै नै मोनसेया। मोनो खोमा। माबा खोमा जोंना मोनग्रोनाया। बिराद गोदै लोगोफोर। खायसे मोनग्रोदों दा प्लास्टिकआवनो ओरै बख'दों आङो। दहायसो बख'दों। ए होमबालाय आं दाख्लै बख'बाय। ए गोलोमखांजोबदों प्लास्टिकआ। मोनसिगोन ने गाबोन संफोर। रुसिबो गोदैबो ने। बाबाया खनसेल' ओरैल' सोबाय गारबाय। मा खान्थाल जानाय बेलाय? सोलाय बिलाइबा गोथाव जायोहाय। आजाया उन्दैयाव जायोमोनथ' ग्लब गलाय मलाय ग्लब जायोमोन आजा नोङो जोबथेना। खावसे लाखिबाव। आरो माथो खावसे। बांद्राय बिनायो। बेलाय बाजोला जायाखैनो। इन्टेसन ना बिबौआबो बेखौ जाग्रोदो हाथ'नांला। थादोंसै होनबालाय। जादो नायनो जाजोबदो। बे गल गैला। एसे हाबावहाय ससे हाबाव। आं जाला। नों जाला? आंबो जाबायानो। बे आराम जाबाय बिदि जानो बांद्राय मोनथारनाय नङा नै आमाया हरना जानाया बेखौ जा। होमबालाय। ने? आं जानो हादों। बेलाय दङ थ'। बाजोला जाबावगोन खोमा एसे हानो। नंला। नांला? इलाय इनो दंना। जाला हानांला दे। हादोंसो हानहरहाय होननानै बांद्रायगोन ना बियो। बाबाया हारसिं थाइसे जायो। बाबाया। बियो गोथावथार जोंना दाख्लैना बांद्राय गोथाव मोनाखै। टेस्टि टेस्टि बेखौ जादो बेखौ आराम प्लास्टिक मोनसे लाबो आमा मोजां प्लास्टिकआव सोना हरदो। थारुन बिलाइसो मोननांगौमोन। मानो एथ' बुरजा हाख्लाबावखो एसेल' थांबाय माथो। एसेल' नाहाय जायो। थारुन बिलाइ मोननांगौमोन ओरै खोबनो। लाइनाबो थांलायबाय। मासे माबा रोसि बरहाथार। लाइनाबो थांबाय नै। मालाय आंनि लाम जाबायहाय। ओइ आजानिया सेरख'नोसै आङो।